दिनै जोबोद गोथार सान जागोन गोसोखांजाथाव सान आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि जि बोसोरसालिया जथुम्मा रौतायाव जादों बेवहायनो 27 जानुवारि बेखौ लानानै जोङो बर' गोरोबथानि सान फालिदों आरो बिनि थाखाय रंजादों मैया 22 जानुवारि गणतन्त्र दिबसआव आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिसि ओनसोलाव गहपुरसिम आरो 60 गं गामि सोसननायनि बाथ्रा फोसावदों जेनोखि बर' गोरोबथायाव दंखायोमोन आरो बाउन्डारि कमिसन खामानि मावगासिनो दङ नाथाय कमिसना रिपर्टखौ होनायनि सिगांनो मोनसे गिबि मन्थ्रिया गाव बेखौ मोनसे थांखि लादों जे 60 गामिखौ सोनो हानाय जाबाय दा बे मोनसे पेस मेनार पेस पर्यायक्रमाव नैथियाव हयथ' थाबोनाय गामिखौ आरो नायबिजिरबावगोन आरो लासै लासैनो गामिफोरखौ जों दाबि खालामनाय बायदि सोसनलांनायनि मोनसे फारि लादों बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो साबायखरबो होदों मुख्यमन्त्रि बिथांखौ खारन बिथाङा गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायाव गोसो होदों दासिमाव बर' गोरोबथा मावफुंनांगौनि आद्रा दफाफोरा बारा बुरजा गैलिया गामिखौ आरोबाव जोङो कमप्लिट खालामनांगौ आरो बेनिफ्राय एनडिएफबिनि केडारफोरखौ रिहेबिलिटेसन आरो केस बोखांनायनि हाबाफोरखौ मावनांगौ दङ फारसेथिं रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नांगौनि नाथाय रन्जन दैमारिनि केसआ कमप्लिटलि हाइकर्ट सुप्रिम कर्टआव सहैनाय मोनसे आयदा हिसाबै बे लेभेलावनो मोनसे थांखि लानांगोन बेखौ राजनैतिक भाबै बुङोबा जानाय नङा बेखौ सोरबा जोंनिफ्राय देरसिन नेताफोर फैबाबो सुप्रिम कर्ट हाइकर्टखौ बारनानै खर' बारनानै रावबो जेबो खालामनो हानाय नङा नाथाय बिटिसिनि बिथिंनिफ्राय सुप्रिम कर्ट हाइकर्टआव रन्जनखौ बख'नांगौनि दैमारि बिथांखौ बख'नांगौनि थाखाय जि मदद नांगौ होलांगासिनो दङ दा जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि नांगौ जोङो सोमावसारनाया बेसेबां बोसोर जाबोखो 1967 मायथाइनिफ्राय लायोबा बेनिफ्राय 2023 मायथाइ जाफैबाय थ' 50 बोसोरनिबो बारा बारबाय आरो जों बे सोमावसारनाय बेवहाय जों गणतान्त्रिक सोमावसारनायबो खालामदों हाथियार दावहाबो खालामदों बिएलटि मोनसे आफादमोन 6 बोसोर सोमावसारनायनि उनावहाय बियो मोनसे सुक्ति खालामदों बिटिसि आरो एनडिएफबिआ प्राय 35 बोसोर सोमावसारनायनि उनाव 2020 मायथाइयाव सुक्ति खालामदों आं साना दिनै बर'आव आरोबाव बिसोरनिफ्राय देरसिन हाथियारनि आफाद जोनोम जाबावनो हागोन आरो जायफ्रा दिनै हाथियारनि बाथ्रा बुंनानै बुंसावलाबायदों बे मानसिफोरखौ जोंबोथ' मिथिजोबो सानफ्रोमबो नुबाय थानाय बिसोरथ' दैदेननायनि गोहोआबो गैया दा बिसोर हाथियारनि दावहा लानानै माबाथ' जाया दा जिहेथु मोनसे खामानि मावनो ओंखारनाय मोनसे गभर्नमेन्ट दं बिटिसिआवबो आसाम गभर्नमेन्टआवबो आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो अमित शाह हम मिनिस्टार बिथांमोनहानो आसाम गभर्नमेन्टखौबो बुंहरगासिनो दं जे गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाया मावफुंजानांगौ थ' बे समाव ओंखायनो बयबो सिगांबोनांगौ आरो दिनै जेनेबा आं दहायबो बुंदों जे बिटिआरनि सिमाया सोनाबहा क'क्राझार जिल्लामोन दा गहपुर जानो थांगासिनो दङ बिनि लोगो लोगोनो समस्ति बारायगोन जिल्लाबो हयथ'बा गोदानै बानायनाय जागोन बेनि थाखाय एसे सम लागोन दा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुम्मायाव मोनसे बाथ्राखौ आं गोसोखाङो जे रौताया मोनसे जारिमिनारि जायगा बड'लेण्ड सोमावसारनाय उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव बड'फानि दैदेननायाव बिनि जारिमिनखौ लिरोबा रौतानिफ्राय जागायनांगोन मानो होननानै बुङोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिना बेनि सिगांनिफ्रायनो दङब्लाबो 1982 मायथाइयाव बाहाय मोनसे जथुम्मा जानायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ सिगां आफादगिरि जादों आरो बे जथुम्मायावनो बड'लेण्ड दाबि बायदि राजनैतिक दाबिखौ लानानै खामानि मावलांनायनि थांखिखौ लानानै आवगायजेननाय जादों मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव राजनैतिक दाबिखौ थिखाङामोन बेनि उनाव 1987 मायथाइयाव दुधनैयाव जथुम्मा जादों आरो 2 मार्चनिफ्राय सोमावसारनायनि हाबाफारिखौ बे जथुम्मायावनो लादों ओंखायनो जोङो जारिमिनारि जथुम्मा होनना बुंनांगोन लोगोसे बेवहाय 2 दैदेनगिरि दङमोन रौतायाव जे दुलाराय बड'लेण्ड सोमावसारनायनिनो सासे जाबाय खरेन बसुमतारी बिपिएससिनि चेयारमेन आगोलाव आफादगिरिमोन आरो सासे रबिराम ब्रह्म बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिमोन लोगोसे उदालगुरियाव आरो 2 दैदेनगिरिखौ रायखांबावनांगोन बे जाबाय बालिराम बर' रुंसारि जालांबाय बिथाङा सासे उदालगुरि जिल्लायाव जोबोद गोख्रों दैदेनगिरिमोन आरो प्रदीप दैमारि बिथाङाबो सासे गोख्रों दैदेनगिरिमोन बिथांमोननि दैदेननायाव बे ओनसोलफ्राव सोमावसारनायफ्रा जोबोद गोख्रों जालांदों
बे गासै जारिमिनखौ गोसोखांनानैनो दिनै जथुम्मायाबो मोनसे जारिमिनारि जथुम्मा जाथोंसै आङो मिजिंथियो 29 तारिखआव चिफ मिनिस्टारा फैबावगोन आरो आंबो फैगोन आरो गोबां जारिमिन बाहाय बुंनो गोनां दङ नाथाय रौता हिसाबै बे जारिमिनखौ गोथां खालामनानै लाखिबाय थानो थाखाय जि मोनसे माइलस्टोन गायसनदों बेनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावगोन आरो सिमा बारायनायनि थाखाय बिटिसिनि दैदेनगिरिफोर प्रमद बर' दैदेननाय जि बिटिसि गभर्नमेन्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बिथांमोन गासैनोबो आंनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दा बे समावहाय बिटिआर जिहेतु सरकार दङ इलेक्टेड सरकार इन्टारिम गभर्नमेन्ट जानो हागौ नामा जिहेतु बे माने सिमाया बारायबाय इन्टारिम गभर्नमेन्टथ' जाला गभर्नमेन्टआ बेनो थागोन बे गामिया दा जेनेबा गासै बाउन्डारि कमिसना जेसेबां गामि सोसननांगौ बे कमप्लिट जायागौ माने बे गामिफोरखौ हयथ'बा दासिम नटिफिकेसन जायाखै नटिफिकेसन जायोबा सामूहिकभाबै बबेबा डिस्ट्रिक्टजों बुजाबथ'नानै दोननो हागौ खिन्थु जोङो डेभेलपमेन्ट खामानिखौ मावनो हासिगोन आरो बेनिफ्राय नेक्स्ट इलेक्सनहालागै 2025 मायथाइहालागै समष्टि दाफामफिननायाबो जायोबा बेनिफ्रायबो जोङो जि थान्दैफोर बेखौ सायख'नायाव मोनसे बाहागो लानो खाबु